जासबाय नालाय जाबाय दै होमबा आं थांनोसै दै जै फाइसोर बोराय बाथौ नै सेरजा आर'नाइ खादों हिरिम्बा बाथौ थानसालि समायना खाना लोगोफोर नों नामायनावनो नै खोजा ओमफ्राय नै लोगोफोर मेथाइ जागौमोन जोंना खुलुमबाय जै आफा इसोर बोराय बाथौ हेलौ लोगोफोर हे गाइस हेलौ इन्डिया हेलौ बड'लेण्ड आरो आसामनि जायफोरा आंनि भिउवार आरो साबस्क्राइबार लोगोफोर दिनै आं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनो नागिरदों दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर अब्ला चलो लोगोफोर आं आरो अमिताजों दिनै बेरायगोन दे लोगोफोर धामाका नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ अके दाहाय एसे पामोना लानि मिताजों आंदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट नै ब्र ओइ माथो दखानानो खुलियाखै माबा हावा होनांगौमोन ओइ स्कुटिया माथो बन्द' गोजा बहा मोनगोन दा आगोलाव खुलिदों ना ए थांगौमोन ना जों सोरसोलाय अ स्टुडेन्टफोर ना अ बिबनां बिबनां ब्र'आ थाङोमोननो गाबोन बेरायसिगोन ना मा होनो मितादों आंजों बेरायनोसै गाज्रि मोना दे गाज्रि मोनगोन मोनाब्रा गाज्रि बिथाङाबो थाङोमोन आंजों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आंलाय गोसो दंमोन नोंनियालाय गाबोन बेरायगोन जोंहा दे आलादा दै ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांगोन ना खिथादों आं ओमफ्राय दा खैराबारियाव थांग्रोगोन बायदि मोनदों आरो ओमफ्राय हिरिम्बा बिदि नायगोन सानदों आरो हिरिम्बा बाथौ थानसालियालै ओमफ्राय मा देखायनो हायो लोगोफोरनो देखायलांनोसै ना मा होनना बुङो होमबा आं थांनोसै दे गाज्रि मोना दे दे या लोगोफोर हावा मोनदों हावा सोनोसै सोबाय हावा कय ना पाम कय एके ने बड़ा हरामी हो बेटा मोननैखौबो हावा पाम होबाय लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनो दोङोथ' लोगोफोर दाहाय मिताखौ माने मितालानि न'आव फैबाय 1 किल'मिटार सलिनानै ओमफ्राय दा सानैजों जमा थांनोसै एन्ट्रेस्ट खालामनोसै ओमफ्राय दा मितानि फिसाजो दङ ओमफ्राय जेबो मोनासै आं माला फैनाय लोगोफोर नायनो नामा आयै सिबसोलाबाय नै दानाबा टिउ आयो पेन गानाखै मेनाव ने बा मिताया जि देलाय सोदों ना मेनावनो नै खोजा ओमफ्राय आयाबोरै दे मिता लाइना बिराद थांबाय थादों माथो गरमथार ने दिनै जा मोना जादे आंनि फिसाजो मितानिबो फिसाजो जा मोना फाइनालि लोगोफोर मिताजों आंजों रेडि ओरैजाय थांगोन ओरैजाय नावकाटा बेनिफ्राय जों दा बहा दं जों दा बाक्सायाव दं बाक्सा माने दा तामुलपुरथिसो जाबाय नै दा टाइमा बेसे जाखोलै 12:30 फैसा बनो ओमफ्राय जोंनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट मोननो थाखाय 5 मिनिटआवनो मोनहैगोन दे नैबे स्कुटिजों नोंथांबो आं बर्डार सिमाखौ देखायगासिनो चलो जोंना मिताया सलायबाय गारिखौ आं केमेरामेन ना आं नै ब्लग बानायगोन आंनो केमेरामेन आंनो रावखौबो नाङा चलो लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्ट मोनसिगोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट नैबेनो बर्डारा नै दलङा बर्डार लोगोफोर बेनो बर्डारा उदालगुरि डिस्ट्रिक्ट मोनबाय अब्ला चलो लोगोफोर दाहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ लोगोफोर उदालगुरि होनब्ला बिराद फोथारफोरा गिदिर नाय नै नायबानो नै इसिबां गिदिर नै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव अब्ला लोगोफोर चलो उदालगुरि फाइनालि भेरगाव लोगोफोर भेरगाव जों दा खैराबारियाव थांगासिनो नै नामा एसे गाज्रि जाबाय बड'लेण्ड नामाथ' बारा उन्नति जायाखै लोगोफोर खैराबारि ओमफ्राय खैराबारि नै खैराबारि स्टेसना इथिंजाय फैब्लानो गरायसर आरोखि ओमफ्राय उनथिंजाय थांबा टंला लोगोफोर दाहाय नै नर्थ इस्ट स्मल फाइनान्स बेंकआव हाबग्रायनि आरो खैराबारियाव दा लोगोफोर खैराबारियाव बेरायगासिनो नैबे मा वाव खैराबारि जों दा खैराबारि एरियायावनो दङ ओमफ्राय जों दा मोनसे जायगा नायनोसै हिरिम्बा बाथौ थानसालि ने अब्ला लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालि चलो बोराय बाथौ समायना बाथौ मन्दिर नै बर' गामि खैराबारि उदालगुरि लोगोफोर फाइनालि मोनबाय हिरिम्बा वाव लोगोफोर नै फाइनालि मोनफैबाय मेता
लोगोफोर नै मोनफैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि अब्ला लोगोफोर चलो नायनोसै ना सिङाव हाबनानै मिथाय हेलमेटखौ दोन आं थुफैगानोसै दे थागोन दे बेयावनो जेबो नङा बेफोर दे दोन बेयाव दोन बेयाव दोन दे दे सालथै दाहाय टाइम मोनबा नोङो गेटआव थाबानो जाबाय लोगो हमगोन ना मा होनो सालथै र' दसे हिरिम्बायाव हाबग्रोनि लोगोफोरनो देखायनि भिउखौ ओमफ्राय दसे उनाव नोंखौ फन खालामगासिनो नोंखौ फन खालामगासिनो दै सालथै दै सालथै भिडिअ बानायदों माबाया माला लोखि फुजाया देवबारै जागोन आं नोंखौ खबर होगोन जोंनाव फैनो हागोन दै सालथै दै थांमारनाय जागोन आं दै थांनाय जानानै अके सालथै अके लोगोफोर फाइनालि मोनफैबाय हिरिम्बा बाथौ थानसालि जायगा हिरिम्बा सारियालिनो उदालगुरि बिटिआर आसाम गायसननाय 1997 लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव देखायनोसै हिरिम्बा बाथौ थानसालि गेट दरखंनो खेवनाय सम 8 AM फांथेनाय सम 6 PM अपेनिं टाइम 8 AM क्लसिं टाइम 6 PM बेनो लोगोफोर अब्ला हाबलांसै लोगोफोर सिङाव खनसे नायबावदो जै आफा इसोर बोराइ बाथौ नै लोगोफोर नै जै आफा इसोर बोराइ बाथौ जै आफा इसोर बोराइ बाथौ नै सेरजा आर'नाइ खादों बर' सुबुं जै आफा इसोर बोराइ बाथौ अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर अब्ला आं सिङाव हाबनोसै दै थारैनो सिङाव हाबनोसै नोंथांमोननो देखायनोसै चलो सिङाव हाबबाय दाहाय आङो वाव नै लोगोफोर फार्स्ट टाइम दे लोगोफोर दै नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय था हिरिम्बा बाथौ थानसालि उदालगुरि डिस्ट्रिक्ट फाइनाल लोगोफोर दान बाक्सु र' लोगोफोरा एसे दान होनोसै आफा इसोरनि नामाव दे दान बाक्सु जै आफा इसोर बोराइ बाथौ जै आफा इसोर बोराइ बाथौ लोगोफोर नोंथांमोनाबो दान बाक्सुआव होनो हागोन नोंथांमोना आफा इसोरनि नामाव दाहाय लोगोफोर आं नोंथांमोन देखायलांगासिनो दङ लोगोफोर दाहाय नै फार्स्ट गेट सेकेन्ड गेट लोगोफोर नै आहम इंक्लिं क्लिं फुटसे नै लोगोफोर आहम इंक्लिं क्लिं फुटसे जै आफा इसोर बोराइ बाथौ सेकेन्ड गेटआव हाबनि लोगोफोर जन्था खुबाय आं नै लोगोफोर नोंथांमोननो आं बाथौ मन्दिरखौ देखायनोसै लासै नोंथांमोननो नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर दहाय आफा इसोर बोराइ बाथौ बे सिङाव दसेनाव हाबगोन आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो एसे भिउ देखायनि आं दे लोगोफोर दे लोगोफोर नै जोंना बाथौ मन्दिरा दसेनाव हाबगोन दे लोगोफोर दै दाहाय आं एसे नोंथांमोननो भिउ देखायनि नैबे जाबाय फुख्रि लोगोफोर फुख्रि ओमफ्राय नै जोंना मिथाइया जोंना सेसाजों जा लोगो जादों वाव नों जेबो मेथाइ लाबासै आरो आं मिथियाना नै जोंना बिथिंखौ मासेबाव लोगोफोर नोंथांमोना सेसाखौ नायग्रोदो नै खहाबो होनना बुङो आरो नोंथांमोना नै बेखौ रावबो जेनेबा सोरबाफोर फैयोब्ला माबा मोनसे जेनेबा आं बेखौनो डाइरेक्ट बुंबाय फुथारफ्लांनाय बा माबा मोनसे आघात खालामनाय माबा माबि निसा बुस्थु दौनाय दा बिदि खालाम नोंथांमोना बेनि जिउखौ बेसेन गोसा हिसाबै आफा इसोरनि नाम लानानै मोजाङै अनबानो जाबाय दै ओमफ्राय मा मेथाइ बा होयो आं मिथिया अब्लाबो नोंथांमोना होआबाबो बिसोरो मालाय आदार नायना जाखागोन ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय आरो हायोबा दांनाङा दांबा इसोर एसे माबा जायो आखाइफोरा किसुमानिया सुनि आखाइ थायोना लोगोफोर नै नायबानो जाबाय नोंथांमोना सेसा लोगोफोर नैबे जा समायनासिन जै आफा इसोर बोराइ बाथौ मेथाइ जागौमोन जोंना नै जोंना फंबाय जागोन ना आदा जागोन मिथिला जिखुनु सेसा माबा जायोमोन मिथा मा जायोमोनबा नेक्स्टआव फैब्ला लामनोसै ने मेथाइ बिस्कुट नै लोगोफोर जा समायना जायो मानो जाया जानो बिस्कुटफोर जागौमोन जों फाय इयाव फाय लोगोफोर खाथियाव ओस्थि देखायबावदों आं नोंथांमोना दांनो हादै लोगोफोर दै नै लोगोफोर नै खाथियाव नै फाय नै लोगोफोर सेसा लोगोफोर नै नै सेसा लोगोफोर सेसा नै लोगोफोर आदारबो गैया जाबाय नै जेबोनो गैया नेक्स्टआव फैबा लाबोगोन दे नै लोगोफोर जा समायना ओमफ्राय आं लोगोफोर आखाइजों दांबाय आरोना आं फुख्रियाव आखाइखौ सुदों दे लोगोफोर गाज्रि मोननाङा दांनो हायो ना हाया आं मिथिया निमाहा बिबाय गोरोन्थि जादोंब्ला आं दांबाय एसे नै
वाव लोगोफोर नै वाव लोगोफोर औ जोबोद समायना लोगोफोर नै सेसा लोगोफोर आं दाहाय बामबाय आरो लोगोफोर दै गाज्रि मोननाङा आरो दांनो मोनना मोना आं मिथिया खिन्थु आं अननायजोंनो दांबाय आखाइखौ सुदों जों आं बै फुख्रियाव लोगोफोर दै नोंथांमोननि गेजेराव आं बामना देखायनोसै नै लोगोफोर नै लोगोफोर जा समायनाखाना लोगोफोर वाव लोगोफोर नोंथांमोनाबो नुनो मोनगोन लोगोफोर दांनो मोनगोन दांफेरनो मोनाखैबाबो नोंथांमोना सेसा लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालि खैराबारि नियार उदालगुरि डिस्ट्रिक्ट नै लोगोफोर नै आयै जा समायना लोगोफोर नै जा समायना आहा नै खाथियाव लाबोलाय नै जानो खाथियाव नै जानि जाबाय दे थां दलर थार दै लोगोफोर अस्टि नाय जोंना मा नाम दोनदोंबा आं दा मिथियाना लोगोफोर दे जियानो जा नोङो सेसा ने जै आफा इसोर बोराइ बाथौ थाब देर दै थाब देरनांगोन ना ने दे जाबाय दै होमबा आं थांनोसै दे मोजां थादों लोगोफोर बर' आइजो जोंना गथ' बादों आरो नै नायदों एसे मुसुखा लोगोफोर फुख्रिखौ खेबसे नायबावदो नै अस्टि ओमफ्राय आङो दाहाय बै आफा इसोर थानसालियाव आं हाबहैनोसै दे लोगोफोर अब्लासो लोगोफोर दाहाय आङो फाइनालि नै थानसालिनि गेटखौ देखायनोसै दहाय आफा बोराइ बाथौ लोगोफोर आं सिङाव हाबला ओंखाम जाना फैबाय नालाय लोगोफोर नोंथांमोना फैनानै हाबनो हागोन गोसो बायदियै आं दा नोंथांमोननो बायजोनिफ्रायनो देखायनोसै लोगोफोर आं दा सिङाव हाबथ'ला दै लोगोफोर दै गाज्रि मोननांनानै लोगोफोर नोंथांमोनाव आं देखायहरबाय नै सिङाव नै लोगोफोर आं ओंखाम जाना फैबायना लोगोफोर ओंखाम नोंथांमोना नायनो हागोन दे लोगोफोर दै नै सिङाव जा समायना नै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोर फैनानै सिङाव गोसो गोरबोनि मोजां आशीर्बाद बिनो हागोन बोराइ बाथौनि सेराव दे लोगोफोर आं हाबथ'ला दे लोगोफोर दै जै आफा इसोर बोराइ बाथौ दै नै लोगोफोर उनथिंजायनिफ्राय आं देखायदों जै आफा इसोर बोराइ बाथौ नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना उनथिंजायनिफ्राय बाथौ थानसालि लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था आं देखायलांगासिनो दङ लोगोफोर खुलुमबाय जै आफा इसोर बोराइ बाथौ लोगोफोरा नोंथांमोना थारैनो नैबे हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैब्ला नोंथांमोना जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांमोननि थाखाय जिरायसालिबो दं नोंथांमोना गोसो गोथारै दुगैस्रां लोबस्रां आफा इसोर बोराइ बाथौनियावबो बोर बिनो हागोन लोगोसे नोंथांमोननि थाखाय सेसा आं दहाय देखायनाय लोगोफोर बेजोंबो नोंथांमोना मोजाङै आरामसे खाथियाव नायनो हागोन मानोना गोबाङानो दांफेरनो मोनाखैबो जानो हागोन नोंथांमोना दांनाबो नायनो हागोन नोंथांमोननि थाखाय आरो नैबे फुख्रियाव दं लोगोफोर ना गिदिर दं नोंथांमोना थाबैनो बेयाव आदार होब्लानो बिथां नाफोरा नोंथांनि आदारखौ जानायाव नोंथाङा अस्टि महरै नुनो हागोन नै लोगोफोर नुदों दा ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोर बेयाव फैनानै गोबां डिसिप्लिनै फैबानो जाबाय नोंथांमोना निसा बुस्थु दा लाबो दुगैस्रां लोबस्राङै गोथारै दुगैस्रां लोबस्रां डिसिप्लिनै नोंथांमोना
नायबानो जाबाय आरो आफा इसोरनि मुङावबो नोंथांमोना थानसालियाव हाबनानै बोर बिनो हागोन लोगोफोर। नाथाय आं दिनै हाबासै लोगोफोर, मानोना आं ओंखाम जाना फैबाय, बेखायनो आं हाबासै। नेक्स्टआव फैब्ला आङो मोजाङै दिन्थिबावगोन आरो नोंथांमोना थारैनो फैब्लाथ' नोंथांमोना नुनो हागोन बेनि सोरगिदिं भिउ समायना आरो नैबे जोंनि आफा इसोरनि बाथौ थानसालिखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबोद मोजां मोनबाय जानो हागौ ना लोगोफोर। अब्ला आं दसे भिडिअखौ लाबावनोसै, बेनि उनाव फोजोबगोन। नोंथांमोना नायलांबाय था अब्ला दै लोगोफोर दै। चलो अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिउ। लोगोफोर आं थांनोसै, दाहाय आं बायजोआव ओंखारबाय। नै आंनि जन्थायानो खोन्थां मोना लोगोफोर, जन्था खुबानो जाबाय दे, जन्थायानो जा सेन्देलानो जा, बेनि उनाव हाबबानो जाबाय दै लोगोफोर दै। लोगोफोर आं ओंखारबाय, गोजोन्थों, खुलुमबाय, थेंक्स इउ भिजिट एगेन। A few moments later. लोगोफोर उपेन्द्र नेसनेल एकाडेमि सेरावनो सासे ब्र'खौ लोगो मोनबाय दं आरोना। ओइ मा सालथे बहा दं? खोला है नाखि खोलाहासो। दे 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 बे उपेन्द्र नेसनेल एकाडेमियाव नेना दं सालथे। माथिंजाय? अ सिद्दा? अ दे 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 थिंना साथिं? दे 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 सालथे थांगासिनो दे, सालथे थांगासिनो दे साहा दे। बा सालथे हेन्डसाम जादों, हेन्डसाम हेन्डसाम, वाव सालथे सालथेया जि हेन्डसाम जादों। wah जोंनिया गोरिया सालथे सालथे आं दा बहा दं? आं बहा दं दा? खैराबारि खैराबारि माने? इउएन एकाडेमि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवसो दं आं दा। बिथाङा बाक्सानि तामुलपुरनिफ्राय उदालगुरियाव नै बर'खौ लोगो मोनबायदों। दे जाबाय लोगोफोर दे, नैबे बर' आंनि उदालगुरिनि। नुबा माथो नै लोगोफोर, नुबा माथो, लोगोफोरा साबस्क्राइब खालामनांगो, नुबा माथो लोगोफोर। स' लोगोफोर 5 घन्टा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गिदिङै मोनाबाय। भिडिअखौ आं फोजोबनोसै। दहायनि सालथैया आंनि सालथैखा, माने उदालगुरिनि सालथै। बिथाङाबो साननैसोनि उनाव मट' ब्लग राइडार जागोन बिथाङा, नोंथांमोना नुनो मोनगोन जों सानैजों जमा जमा। स' लोगोफोर नेक्स्टआव बिथांखौ आं मोजां देखायबावगोन। टाइमा हास्लाब जादों, भिडिअआ बिराद गोलाव जाबाय। नै लोगोफोर मिटा आं जाबाय बिनि मिटा। अब्ला लोगोफोर भिडिअखौ फोजोबनोसै। सानाबो हाबबाय, टाटा बाय बाय। सलाय बिटा गोख्रै सलाय, टाटा बाय बाय लोगोफोर, आइ लाभ इउ।